Jotun hain hai hambai kaisa kok saklaimung jotto chini party IPFT chini 34 chini divisional committee tongo jotto 34 divisional committee IPFT sing taklai sidanto nakha sing 9 August sing palai lekha je mansak tak phainai 19 tarik August chini Maharada Bir Bikromni birthday abo सरकारि बायबो जों सुति घोषणा खायखा चिनि पार्टी होइते आइपिएफटी पार्टी होइते आं कइनाय जत्तो चिनि डिभिजन लेभेल नो मिराव निजिनि पलाय लायदि महाराज बिबिर बर्थडे पलायदि जों सेमा पलायखा तागलै पलायनाय आं जत्तनो कइनाय जे 19 तारिख अगस्त जे मानसाक जों हाव हाव दम खायि जंथक जाथक लायलै जों चिनि पार्टी तरफ थेके जों आबो जाने जागाव जों पलायनाय ते कायसा मोस्ट इम्पोर्टेन्ट चिनि 23 अगस्त अब जों 2009 होइते बेसे ब्रुम पालाय दंगो जों सेन्ट्रेल गैदारिं खालायो जों थांनाय बोसोर जों खालायमालिया सेन्ट्रेल गैदारिं खुमलुं हायके आउटलाव जों खालाय दंगो दाख्लै बाहायनो जों जोंनि सेन्ट्रेल कमिटि जों डिसिसन लाखा जे जत जाने डिस्ट्रिक्ट लेभेल जोंनि 8टा डिस्ट्रिक्ट दंगो 8टा डिस्ट्रिक्टआवनो जों 3-4टा डिभिजन तैयै बर गैदारिं खायनाय अब जों साख्लाय देखा 23 अगस्त जोंनि त्रिपुरालेण्ड स्टेटहुड डिमान्ड डे त्रिपुरालेण्ड स्टेटहुड डिमान्ड डे जत डिस्ट्रिक्ट लेभेलाव बर्न पालाय दिहान आं कइनाय अलरेडि जों दिनै समय करिखा ताबो दिनै 11 तारिख अगस्त संखा तै बे समय करि जों अबर सिदान्त नाखा तागलाय जों सेन्ट्रेल गैदारिं खायलिया अबे जोंनि पेन्डेमिक रावबो दंबाबो सायमानो आबागै डिस्ट्रिक्ट लेभेलाव जे मानसाक जों गैदारिं खायनाय जों सेलिब्रेट खायनाय जोंनि स्टेटहुड डिमान्ड डे थर्ड इनके जोंनि मोस्ट इम्पोर्टेन्ट जों पार्टी आइपिएफटी होइते जों सिदान्त नाखा जोंनि अक्ट'बर मास बिसिङावनो जों दिल्ली थांनाय दिल्ली अभियान अब जों सिदान्त नाखा इन द मान्थ अफ अक्ट'बर जों जे मानसाक जों जोंनि युथ आइपिएफटी आदिसा आइडलेफ्टी आइपिएफटी के जों एलाइड अर्गेनाइजेशन जत्त मिलिगै जों दिल्ली थांनाय अब जों प्रिपारेसन लाय दंगो अब आं कइनाय जत्त डिभिजन लेभेलाव जे मानसाक जों थांलायनाय अक्ट'बर मासेगो जों दिल्ली जन्तर मन्तर थाङै आगे थांबा हायखेन जों दिनै त्रिपुरालेण्ड डिमान्ड तैयै जों थाङो दिल्ली अभियान खायनाय अब आं जत्तनो कइनाय ताबक राइट टाइम ओंखा टाइम बेसे करिखा जत्तनो जाने कालेक्सन खालायलायि जों थांलायना बागै दिनै सिख्ला रंना बेसेबाग दिनै युथ रंना आं कबकनाय हामबाय सार बोसोर जरनो थांनाय आमफोराव साबो जों सायमा जों जे मानसाक थांनाय मेबि जों गोबां थांबा गाहाम जों हाजार कासे जों थानाबो चेष्टा खालायनाय nge sar haseo ta taw bcp apeti khamai jago boba garano hasema sona pare jago tong te office ko boddo phajaga nge taw hunchara bcp apeti tbc tangkai ta ko bon simano no सरकारनि बुखाखै मुंसा पाना जाय खाय जायगा ताकले बिसे ताव जरा बरो न खानि सले के बबगन सिमानो कासा सिनेमनो बिल्डिं कांनाय जनर काम थके नाव जागा कासा पार्क के स्नाना आबो फाजिं वान सुंदरे तंदर बे हापन बुखते अब तो जों वानसका आं थांनाय बस थांनाय नायखा गचिनि बिरबिक्रमनि अबनि अबगो सिमालंग जों ताम क्लाइमेट जों वानसौनाय अबश्य अब तो टोटली म्युनिसिपल एरिया बाय अब कन्ट्रोल खायजागो अब स्टेट गभर्नमेन्ट कोनो हात करै अब आउटला म्युनिसिपल काउन्सिल बरक साब्र नायकिनि खायो ओके अबश्य जों कइनाय जत साइबानो थांनाय बोसोरावथ आउटला म्युनिसिपल काउन्सिल तो कन्ट्रोल एन्ड मेनेज बाय नि CPM जे फ्रम गभर्नमेन्ट अब जों गाहाय खायमलिया ताकलाय नागिरनो तामो खायना आं अबश्य आंनि जे चेष्टा खायनाय आं दुगनानाय जों दिनै महाराज बिबिक्रमनि सेमालों जों तामो खायमोन अब जों वानसौनाय